दिनै दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि जि कनफारेन्स जागासिनो दं बिनि गेवलां मेल। बे गेवलां मेलाव आङो आलासि महरै बाहागो लाफैदों। गोजोननाय मोन्दों बाहागो लाफैनानै, मानोना बिनि जे रायजो राजा बिथांमोना दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ अनसायदों। बिथांमोना बाहागो लानानै गावसोर अनसायनायल' बाथ्रा नङा, दुलाराय बर' फरायसा आफादखौबो थुलुंगा होदों, जोंनो गोहो होदों, जाहाथे इयुननि समाव बर' माहारिनि थाखाय एबसुआ खामानि मावनो थाखाय आवगायलांनो हायो। दा बेनि थाखाय आङो दिमाकुसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो। दा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आलादा रायजो सोमावसारनाय जोबथ'नायनि उनाव बे समाव बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे जौगासार माहारि महरै गायसननो थाखाय जायखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिमां नुनानै जोंनो होलांदोंमोन, दा बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। जोङो बे समाव मोननै गाहाय मिशन बेखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। बिनिनो गिबियाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होननाय जि मिशन, बड'फा गोजोरथायारि सोलायनायनि जि मावथांखि, बे मावथांखिनि गेजेरजों जोङो जोंनि माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि जानांगौबा गोबां बिथिङाव खामानि मावनांगौ दङ। दा बे मावथांखिनि गेजेरजों बे बिथिंफोरखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों बा मावगासिनो दङ। दा बेयाव दिनैनि दिनाव जि जुग, बे जुगा बबेबा मोनसे हारि एबा माहारिया बुहुमाव सिनायजानांगौबा मिथिजानांगौबा जोंनि जेसेबां सुबुं माहारि दङ, बे सुबुं माहारिया कुवालिटि गोनां जाथारनांगोन, गुन गोनां जाथारनांगोन। नङाबा नोङो गुन गोनां हिसाबै जुदि दावगालांनो हायाबा माहारिखौ सिनायथि होनो नागिरनायनि जि सिमां नुदोंमोन बे मोगथां महर मोननाय नङा। बिनि थाखायनो मिशन स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसन, बेनिबो मोनसे मिशन लानानै हाबा मावगासिनो दङ। दा बे बेलायाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैगोन, जोंनि माहारिया जौगालांनायाव मेइनलि जोंनियाव जि सम्पति दङ, जि हा हु दङ जोंहा, बेयाव जि जोंहा आबाद मावनांगौ दङ, दा बेयो आवगोलाव जेरैबायदि मावदोंमोन दाबो बिदिनो ट्रेडिसनेलि मावनायखौ जों नुनो मोनो। दा जोङो हा हुखौ जेरैबायदि बाहायनांगौ जों बेबायदि बाहायनांगोन, जेरैबायदि हा हुनिफ्राय दिहुनथाइ मोननांगौ बेबायदि दिहुननो हानांगोन। अब्लासो जोङो जोंनि जे रांखावरि जौगानायनि जि बाथ्रा, बेखिनियाव जोङो बुहुमा जेरैबायदि जौगालांनो बेयाव बाहागो लानो हागोन। गुबुन इक'नमिक जौगानायनि बेलायाव बेफार फालांगिनि बाथ्रा फैयो, साख्रि बाख्रियाथ' थाबाय, दा बेफार फालांगिनि बेलायावबो जोंनि जे लाइमोनफोर दं, दा जोंनि सुबुंफोर दङ, बिथांमोना बे बेलायाव बाहागो लानांगोन। दा बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायदों आरो जोंबो बिनि सायाव खामानि मावनाय ट्रेनिं सेनिं होनायनि जि बेबस्था बेखौ लानो आखायाव लादों। दा बिनि दिनै जों नुबाय आसामाव दिनै 4 लेंगुवेज माने नितिखौ बाहायनो थांगासिनो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मा बुङो? दा आसाम सरकारा जे 4 लेंगुवेज फर्मुलानि गेजेरजों सोलोंथाइ होनायनि जि बेबस्था, बेखौथ' दुलाराय बर' फरायसा आफादा जों गनायनायाव गैया, जोङो बेखौ गनायनानै लाया। जोङो नेसनेल जि मोनथाम लेंगुवेजनि जि पलिसि दंखायो, फर्मुला दंखायो, जों बिनि गेजेरजोंनो सोलिगोन। दा बेखौ जों फोरमायदों। दिनै कुवालिटिनिसो जुग, बे कुवालिटिनि जुगाव नोङो जेरै हागौ कुवालिटि इडुकेसनखौ जों मोननांगौ, गुन गोनां सोलोंथाइखौ। नाथाय बिदि कुवालिटि लाफुनाय समावनो गुबुन आरो रावखौ जुदि सोलोंबावनानै जोंनि ब्रेनखौ जुदि आरोबाव बेयावबो जुदि बाहायनांगौ जायोबा, जोंनि गुन गोनां जि जायगायाव जों सोलोंनानै लानांगौमोन बे जायगायाव बाहायजोबनो हायालासिनो गुबुनावबो जि जिनिसखौ जोंनो नांबाङा, दा बेयाव बाहायनांगौ जायोबा जोंहा कुवालिटि मोननायाव एसेबाबो ल' जाफैयो। दा बिनि थाखायनो जोङो बुंदों, जोङो बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नारसिनगासिनो दङ। बिथांमोना बुंदों बे हेन्सार स्कुल जि प्रभिन्सियेलाइज जानांगौ बा बानायनांगौ, बे बेलायाव बिथांमोना बुंनो नागिरा कभिडनि गोबां जेंना थांबाय, इलेक्सन थांबाय, कभिडनि जेंनायाव गोबां रांखावरिनि खरसा जाबाय। दा रांखावरिनि गोबां गोनांथि जानायलाय बे हाबाफारिखौ जोङो नैबे समाव मावफुंथ'नो हायाखै, नाथाय बियो थाबैनो मावफुंजागोन होननानै बिथांमोना जोंनो बुंनानै दोनदों। दा बाथ्राया जाबाय, जों दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों बे कभिडनि जेंना, रांखावरिनि जेंना बे बयनावबो फैदों, बा रांखावरिनि जेंनाया नोंथांमोननि जेंना, बे जोंनि जेंना नङा। जोंना कनसार्नआ जाहैबाय बिटिआर रेकर्ड जाबाय, बिटिआर रेकर्ड जानायजों फैफानाय जि क्लस, बे क्लसआ जोंना जेरैखिजाया थाबैनो मावफुंजानांगौ। 6.3 दफाया जुदि मावफुंजायोब्ला आबुं माने जिथु गुन गोनां सोलोंथाइखौ बर' बिजोंनि फरायसाफ्रा मोनगोन होननानै सानोना? बेथ' स्कुल कलेज इउनिभारसिटि जाजोब्बानो गुन गोनां सोलोंथाइ मोननो हागोन, बेयो आं फोथाया बिदि मोनगोन होननानै।
गुन गोनां सोलोंथाइ मोननाया बे जोंनि फरायसाफोरनि जोथोन लाग्रा गार्जेनफोरनि बा फोरोंगिरिफोरनि बा जोंनियाव जेसेबां इनस्टिटिउसनजों जि नांफाना दङ समाजजों जायफोरा लोब्बा दङ दा बिथांमोना बेयाव मोजाङै खामानि मावनांगौ गुन गोनाङै जोथोन लानो हानांगौ बा गुन गोनाङै खामानि मावनांगौनि दङ अब्लासो गुन गोनां सोलोंथाइखौ मोनगोन। जोंनि इयुन जोलै होननानै बुङोबा दिनै फरायसाफोरनिफ्राय लानानै लाइमोनसिम दा फरायसाफोर आरो लाइमोनफोरखौ जयै जुदि नायोबा दिनै फरायसानिफ्राय लाइमोनसिमहालागै जोंनि जेरैबायदि गावनि जिउ राहा दानायाव नांथाबनांगौमोन बिथांमोना दा जोङो गोबां समाव बिथांमोनखौ नांथाबनाय नुवाखै नंगौ बेयाव 3% नांथाबनानै दङ नाथाय जेरैबायदि नांथाबनांगौमोन 10% बेबायदि नांथाबनाय नुवाखै बरन्स माने जिउ राहा दानाय जि जायगायाव गैया बे जायगायाव बारा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दा बेनि थाखायनो आङो खावलायनो लुगैदों जोंनि फरायसा लाइमोनफोरखौ दिनैनि जुगा जेरैबायदि जुग बे जुगा रावखौबो नेनानै थाया बे जुगा दावगालांबाय थागोन आरो बे दावगानाय जुगाव जोंबो जुदि थांफानो हायाबा जोंनि लाइमोनफ्रा इयुन जोलैफ्रा बेयाव जोबस्रांलांनायनि लामायाव दा बेनि थाखायनो जेरैबायदि दा ड्राग्स बिरि सिगारेट जौ जुवा बाहायनाया बारा जादों बा मबाइलनि बाहायनाया जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायाखै दा बेखौ आङो लाइमोनफोरखौ खावलायनो नागिरदों नोंथांमोना बेखौ बाहायदोंबा मोजाङै बाहाय मबाइल जि टेक्न'लजिनि जिनिसफोर बेखौ मोजाङै बाहाय आरो नङाबा बाहायनो नाङा जुदि हायाबा आरो बिरि सिगारेट ड्राग्स एलकहल जि बेखौथ' हायाबा नङा बेखौथ' बाहायथारनाङा दा बेखिनि बाथ्राखौ खावलायदों दा लाइमोनफोरखौ आरो आं खावलायबानो लुबैगोन जोंनि गावखौ लानानै जेरैबायदि खेला गेलेदों गावनि जिउखौ लानानै जेरैबायदि खेला गेलेदों बे खेला गेलेनायखौ गारनांगौ मानोना बे जिउआ नोंनिल' नङा बे जिउआ जोंनि बयनिबो बिमा बिफानि समाजनि हादोरनि जिउ दा बिनि थाखायनो नोंथाङा बे जिउखौ मोनदोंबा जोथोन ला मोजाङै आरो बे जिउखौ लानानैनो नोंथाङा इयुन जोलैनो जेरैबायदि होलांनांगौ दङ समाजनो जेरैबायदि होनांगौ दङ मोजाङै मावलां नङाबा नोंथाङा बे समाजाव बे संसाराव बे दुनियायाव जोनोम जानानै नोंथाङा गोसोम मोनसे चेप्टार लानानै जोबनानै गोनां जागोन। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638 360 282 9859 161 912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क गियाथि गाउन।